खुलुमबाय, बोdo निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि सेथि खौराङाव। बे समाव खौरां बिजोंनि गेजेराव कमतापुर रायजोखौ लानानै गोबां सावरायनाया सोलिगासिनो दङ आरो बेखौ लानानै गोबां सुबुङानो सोंखारिदों आरो माखासे सुबुङा मदद होदों। आसाम आरो बेंगलनि माखासे हाखौ लानानै आलादा रायजो कमतापुर रायजो बिनाया मोगथां मुलुगाव जानाय नङा होननानै पृथ्वी नारायण देब मेसआ बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। बेनि अनगायैबो गोबां दैदेनगिरिफोरा कमतापुर रायजोनि सायाव खुगा बेखेवदों। बिटिआर गोरोबथानि 4.4 दफानि गेजेरजों बिटिसि खुंथायाव थानाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव चिफ एक्जिकिउटिभ अफिसार गुसुङै सिअ खालामनो गनायथि होबाय। आसामनि रायजो बेंगिरिया नटिसखौ फोसावनानै होयो आसाम सरकारनि सेक्रेटारिया। मोनसे दुखुनांथाव खौरां बरमा फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसा लाइस्रि सपना बर'आ गोबाव समनिफ्रायनो किडनिनि गिख्रंथाव बेरामजों भुगिनांनानै दङ, जेराव दिनैनि समाव न'आवनो गोग्लैसोनानै दङ। बेनिखायनो दुखुथिया नखरा अनसुलि फिसाजोनि गाहाम आरो गोजौ फाहामथायनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम राङारि अनसुंथाइ बिहरदों। गोसो गुदुं अनफावरि रायजो राजाफ्रा अनसुंथाइखौ बेंक एकाउन्ट नाम्बार 38812889030 IFSC कड SBIN 0005243 एकाउन्ट हल्डार मोदानसार बर'आव हरनो हागोन, नङाब्ला पेटिएमनि गेजेरजों 8822059372 जानबुं अनजिमायाव हरनो हागोन। लोगोसेनो 8822540106 बे जानबुं नाम्बाराव हरनानै खौरां लाहरनो हागोन। क'क्राझारनि RNB हस्पिटालखौ मेडिकेल कलेज खालामसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि सोमोन्दै थारै मिथिनो थाखाय खौरांगिरिफोरनि सोंथि सोंनायाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली दिखाया फोरमायनाय बादिब्ला बिथांमोनहा बेनि सायाव सावरायग्रोगोन आरो बेनि उनाव फोसावगोन होनना फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली दिखा। बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो बिटिआरआव गोबां सोलायनाय जागोन होननानै बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन। बेबादिनो बिटिआरनि क'क्राझार जिल्लायाव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि डक्टरफोरखौ क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जासिगोन होननानै मिथिनो मोनदों आरो बे अर्डारआ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय फैदों। रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनो मोननाय नङा होननानै BPFनि MCLA दनेश्वर गयारी बिथाङा बुंदों। मानोना रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि डक्टरफोरखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनाय लोगो लोगोनो क'क्राझार ओनसोलाव थानाय मानसिफ्रा बेराम नायजानो गोबां उसुबिदा जागोन। रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालआ सिभिल हस्पिटालैनो थाबाय थानो नांगोन आरो क'क्राझार मेडिकेल कलेजआ मेडिकेल कलेजानो थानो नांगोन। आसाम सरकारा गोबां गोरिब जाबाय, बेनिखायनो सिभिल हस्पिटालनि डक्टरफोरखौ मेडिकेल कलेजाव लांनो नागिरदों होननानै दनेश्वर गयारी बिथाङा बुंदों। प्रमद बर' बिथाङा बिटिआरखौ सुइजारलेण्ड खालामनो नागिरदोंमोन। सुइजारलेण्ड बानायनो नागिरग्रा UPPL सरकारा बिटिआरआव गाज्रि सोलायनायफोरखौसो लाबोगासिनो दङ होननानै BPF पार्टीनि MCLA दनेश्वर गयारी बिथाङा बुंदों। दासिम भिडिअ'आ बेखिनियानो। गोजोन्थों।